हेलो लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव रान्दि बाजिजों आथोन गेलेनाय पार्ट 2 खौ लाना फैलायबाय। लोगोफोर, जुदि नोंथांमोना नेनानै दङब्ला सिरिबाङै स्किप खालामालासिनो जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि आगोल नोंथांमोननिसिम आंनि गुरै खावलायनाय, जुदि नोंथांमोना दासिमबो नायजे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ जानांगौ बेबायदि भिडिअखौ गाज्रि भिडिअखौ बानायनो थाखाय जेरावबो जायगा गैया होननानै। जोबोद खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि भिडिअखौ लाना फैयो। लोगोफोर, बेखायनो नोंथांमोना मोनफ्रोमबो भिडिअखौ लाइक खालामालासिनो थांनो नाङा। फैदो बिदिब्ला दिनैनि बे स्ट'रिखौ जागायदिनि। लोगोफोर, बे स्ट'रिया बाजैया हरनि समाव हारसिं उन्दुबाय थानायाव थालांदोंमोन। बाजैया साया माया साथा माथा लाइट फोजोंना नायबा नुयो गावनि बिबनां सेंग्राया गाव उन्दुनाय रुमाव हाबफैदों। बाजैया नुनानै बुंबाय, नों बे समाव बेवहाय? बियो बाजैखौ गोसा गोबाख्रबनानै बुङो, उन्दुनो ओंखाराखैमोन बाजै, नोंखौ जोबोद गोसोखांदों। बाजैया बुंनायसै, आरे नों थाबैनो थां, बिखुनजोफोरा नुगोन, बियो नुयोब्ला जोबोद गिदिर हांगामा जागोन। आदिला बुंनायसै, मोजां मोनलायनाया एसे एनै फिसा फेनला बाथ्राखौ गिया, बियो उन्दुलांदों, दा बियो जोंखौ जेबो थर मोना। बिब्दि बुंनायाव लुगwisuli कल्पना बाजैया मिनियो। बिबो थानो हायैयाव बिसोर सानैजों खुदुमलायनो जागायजेनो आरो आथोन गेलेयो। बे समावनो बाजैनि रुमाव सोरबा हाबफैयो। सानैबो गोजान गोजान जानायसै, गाव गावनि जिखौ गानो। रुमाव हाबफैनाया रावबो नङा, आदिलनि बिमासोमोन। बियो बिसोर सानैनि खाथियाव फैनानै बिहामजोखौ सोबायो। लाजिगुसु बैथालि बाजारि बिबनang बरायग्रा होननानै जोबोद रायो। फिसाइ थैनाया दान मोननैयानो जायाखै नों लुगैनानै थानो हायि जादों मानदावलि साला। बियो बिफानो खिन्थाहरनो नागिरो। बे समावनो कल्पना बाजैया गाबै गाबै निमाहा बियो, आथिं हमनानै खुलुमबायो। नाथाय बिखुनजो रांखिनिया जेब्लाबो निमाहा होआसै। बिहामजोखौ हर गेजेरावनो न'निफ्राय होखारहरो। आखाइ हमै हमै बोनानै बुद्रु बुद्रु न'निफ्राय बाहेर खालामो आरो बिनि सुटकेसखौ गारहरनानै होयो। ओजोंहाय बिबनang आदिलाबो जेबो बुङालासिनो नायबाय थानायसै। बियो सिरि सिरि बेबायदि थासारिखौ नायबाय थानायसै। बिमाया उनाव आदिलनाव सोङो, नों बेजों मा खालामनाय फिसा? आदिला बिमानो बै गावनि बार्थडे सानखालि बाजैया गावखौ बुरखायनानै आथोन गेलेनाय खोथाखौ खिन्थायो आरो बुङो, जेब्ला आङो बै सानखालि आंनि बार्थडेआव निसाजों थर गैयै जादोंमोन अब्ला बाजैया आंखौ जरजबस्ति खालामदोंमोन आरो बियो आंजों आथोन गेलेदोंमोन। बे खोथाखौ जेब्ला आं अखानायै थर मोननानै बाजैनो बुङोमोन, बेफोर मानो जानो मोननाय, जों इदि जानाङामोन बिदि बुंनायाव बाजैया आंखौ धमकि होयो। रावनोबो खिन्थानो मोना होननानै आंखौ बुङो। जुदि आङो सोरनोबा खोन्थायोब्ला बियो आंखौ जरजबस्ति खालामदों होननानै उल्था पुलिस केस होगोन होननानै बुंनायखाय आं नोंनो खिन्थायाखैमोन। बिबाजैखौ बियो जोबोद गाज्रि होननानै बिमानो एरनानै होनायसै। ओजोंहाय होखारजानाय रान्दि बाजै कल्पनाया गाबै गाबै न'सिम थाबायलांनानै अखानायै सोरांसि समाव बिफानि न'आव सौहैयो। बियो बिफानो होखारहरजानायखौ खोन्थायासै, गावनि बिबनाङा लामासिम न'सिम दोनफैदों होननानै खिन्थानानै लायो। आदिला बाजैनो कल खालामो आरो कलाव बुङो, बाजै, नोंखौ होखारहरनायाव आङो बन्थ मुरा जानानै नायबाय थानांदोंमोन। नोंखौ होखारहरनायखौ आङो बादा होनो हायासै। बेनि थाखाय आं गावखौनो दायनिगिरि सानबाय। आं आइनि सिगाङाव नोंखौ जेबो बुङालासिनो सिरि सिरि थानांदों। बाजै, नों साननैसो आइनि रागाया जोबसान्दि बेयावनो थाथ'दो, आं नोंखौ बेवहाय थांनानै लोगो हमहैसिगोन। बाजैयाबो बुंनायसै, नोंनि जायगायाव आं थानायमोनब्ला आंबो बिब्दिनो खालामगौमोन। माथो खालामनो, आइयाबो रागा गोसा, नोंखौबो जुदि होखारहरनायब्ला नोंहा मा जागौमोन? बिब्दि बुंनानै बाजैया जागोन दे होनना बुंनायसै। लोगोफोर, अखानायै प्रियाया आदिलनो कल खालामो, लोगो हमलाया जोबोद गोबाव जाबाय होननानै। आदिला गाबोन जोंनि न'आव फै होननानै लिंहरो। प्रियायाबो आदिलनि न'आव फैनायसै। न'आव बिमायाबो मन्दिराव थांदोंमोन। बिसोर सानैजों जोबोद इन्जय खालामो, एदावलायदों, होसोलायनानै हमलायदों, गोबालायदों, खुदुमलायदों। बिसोर सानैजों जोबोद रमान्स खालामनायसै। फारसेथिं सानैजों माब्ला लुबैनानै थानो हायि जाखो, सानैजों आथोन गेलेना हांखुर जाबायमोन। बे समावनो दरजानि बेला रिङो। बिसोर सानैबो जोबोद गिनायसै। आदिला बुङो, आं आइखौ बुजायगोन। आइया दानो मानो फैखो? बियो मन्दिराव थांनाया एसे थाबनो मोनफैबाय। नोंखौ फैदों होननानै आं खोन्थागोन, नों वाशरुमाव हाबनानै थाहै। आदिला थांनानै दरजाखौ खेवो।
बिमाया बुङो, दरजाखौ सिंनिफ्राय मानो मारिदों? बिब्दि होननानै बियो सोङो। आदिला बुंनायसै, प्रिया फैदों, बेसो मारिदों जानांगौ। अबाव प्रियायालाय? वाशरुमाव थांदों। प्रियायाबो ओंखारबोयो। बिसोर सानैबो बिमाखौ बुरखायनो हायो। गावसोरनि जुलिखौ थाबैनो खालामनो प्रियायाबो खावलायो। लोगोफोर, बै सानखालिनि हरनि समाव बाजैजों आदिला कलआव रायज्लायो। बिमाया फिसालानो गाइखेर लानानै सिङाव हाबहैयो आरो सोङो, एसे लासै लासै सोरजों रायज्लायदों होननानै। आदिला बुंनायसै, प्रियाजोंसो रायज्लायदों होननानै बियो बिमाखौ थगायो। साननैसोखौनो नेथ'नो हाला नोङो, जुलिनि दिनानो सफैनोसै। बाजैया कल लाइनाव दंमोन। बिब्दि थगायनायखौ आरो प्रियाजों जुलि जासिगोन बुंनायखौ खोनानानै आसरित जायो। बिनि खर'आ जोबोद गरम जायो। बाजैया मा खालामगोन मा मागोन मोनो। लोगोफोर, आदिला बिजों आथोन गेलेयो, बिजों बायदिसिना बेबहार खालामो। नाथाय बाजैखौ बियो हाबा खालामगोन होननासो बेबायदि बिजों मावदोंमोन। बाजैया गासै खोथाखौनो खोनानानै दाननानै हरो। लोगो लोगोनो आदिला नायनानै दानबाय माथो बुङो। बियो लोगो लोगोनो प्रियाजों रायज्लायनो होननानै प्रियानो हरनानै प्रियाजों रायज्लायनायसै। लोगोफोर, अखानायै कल्पनाया प्रियाजों जुलि जासिगोन खोथाखौनो सानै सानै बियो थैनो, सुसाइड खालामनो बिथांखि लायो। बियो गावनि आखाइखौ ब्लेडजों हानानै लायो। बिफाया आदिलनो कल खालामनानै खिन्थायो। आदिला खोनानाय लोगो लोगोनो फैनायसै। नों मानो बिदि खालामना लादों? कल्पना, आंखौ थगायनानै मोजां मोननायनि नाटक खालामफ्लानानै नों प्रियाजों जुलि खालामनो नागिरदों नङासै? आदिल, आरे आं आइनि थिननायावसो ओरैनो प्लासो खालामगोन होननानै बुंदों। नों आंनि बागै सानाना? नोंनि थाखाय आं एसे फाग्ला। नों थैनानै थांब्ला आं सोरजों थानो? बियो कल्पना बाजैखौ जेरैखि जाया बुरखायनो हायो आरो बुङो, नों दिनैनिफ्राय बेबायदि थैनायनि खोथा सानला होननानै आंनाव समायला आरो बुङो, नों जुदि आंखौ मोजां मोनो होननानै नोंखौ जुलि खालामा होननानै फोथायाब्ला बेखौ दाननो गोजान खालामनि आं। बाजै कल्पनाया बुंनायसै, आइ एम सरि, आं बिदि गोरोन्थि सानला। आदिल पकेटनिफ्राय सिन्दुर थेमा दिहुननानै बाजैनि खाफालाव फुनना होयो आरो बुङो, दिनैनिफ्राय नों आंनि बिसि, आं नोंखौ गावनि असे बिसि गनायनानै लाबाय। बिब्दि होननानै बियो बाजैनो मंगल सुत्र गानहोयो। नों आदानि सारादुखौल' थांहोदो, बेनि उनाव नोंखौ गासैनिबो सिगाङाव आंनि बिसि होननानै लानानै खिन्थाहैगोन। बे समावनो कल्पनानि बिफाया, आदिल नों मा खालामदों बेफोरखौ होननानै खारबोयो आरो सोबानो नागिरो। कल्पनाया सिखारनानै हमथायो आरो बुङो, आं आदिलखौ गावनि फिसाय महरै गनायनानै लाबाय आबा। बिफाया जेबो बुङालासिनो लाजिनानै सिरि सिरि ओंखारलाङो। बिब्दिनो साननैसोनि उनाव आदिल आरो प्रियानि जुलियाबो जानानै थाङो। बिनि खबरखौ कल्पनाया मोनाखै। आदिल आरो प्रियानि हाथासुनि हर। बै सानखालि, बै हरखालि आदिल आरो प्रियाजों जोबोद आथोन गेलेनायसै। आदिलाथ' जोबोद एक नाम्बार सालाकखा। बियो बिबाजैखौ हाजासे आथोन गेलेनानै बियो एक्सपिरियेन्स मोनखानाय। बियो जोबोद गोजोन होनायसै। बियो प्रियाखौ अहाजासे आथोन गेलेनायसै। लोगोफोर, सानसेखालि करबाचौथनि सानखालि कल्पना बाजैया आदिलखौ नेगासिनो। बाजैनि बिफायाबो बुङो, अखाफोरानो ओंखारनोसै, माथो दाबो मोनफैयाखैसै होननानै। ओजों आदिला गावनि असे बिसिजों करबाचौथ फालिगासिनो। उनाव नेयै नेयै आदिला फैनायसै। बियो गावनि गोबाव जानायखौ फिसा एक्सिडेन्ट जादों होननानै थगायो। बियो कल्पना बाजैखौ बायदिसिना प्रब्लेमनि थाखाय लेट जाबाय होननानै बुरखायनो हायो। लोगोफोर, बिदिनो सानसेखालि कल्पना बाजैया आदिलखौ प्रियाजों बेरायनाय नुयो। बियो खाथियाव थांनानै बिसोरखौ बुङो, नों बियाव प्रियाजों मा खालामदों? प्रिया, बाजै नों बिदि मानो सोंदों? आदिलखौ नों मा जायो बिब्दि सोंनो? कल्पना, आं बिनि बिसि, आं बिनि हिन्जाव। बिदि खोनानानै प्रियाया आसरित जायो आरो फिसायखौ बुङो, बाजैया मानो बिदि बुंदों? आदिल, नों बेयाव मा बुंलाबायदों बाजै? प्रियायासो आंनि बिसि, नों सोर? मानो बिदि होनलाबायदों? बाजैया बुंनायसै, नों आंनि खाफालाव सिन्दुर फुनदों आदिल आरो गोरनायाव मंगल सुत्र गानहोदों। नों बिब्दि होनबा जागोन नामा? आं नोंसानियाव थांनोसो नागिरदोंमोन, नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानो होननानै। आं नोंनि गथ'नि बिमा जानो थांगासिनो, आङो प्रेगनेन्ट। बे बाथ्राखौ खोनानानै प्रियाया आसरित जायो, गोमोहाबो, बियो जायगायावनो सोमोहाबो। बाजैया आरो बुंबावो, एबार आं थैग्रा नङा, सुसाइड खालामग्रा नङा, डाइरेक्ट पुलिस स्टेसनावसो थांगोन, नोंनि बागै कमप्लेन हैगोन। सहसाव गोरलैयै हगार आं नोंखौ, नायबाय था होननानै बाजैया थाङो। प्रियायाबो रागा जानानै थाबायलाङो। नाथाय आदिला बुरखायनो नाजायो। प्रियानि उन उन थांनानै बियो बुङो,
प्रिया नों आंनि खोथाखौ खोनासंल'। नों सोरनि खोथाखौ फोथायदों? नों आंखौ एसे फोथाया। आदाया थैनायनि उनाव बाजैया फाग्लि जाबाय। प्रियाया थाथ'नायसै आरो खोनासंनायसै। आं नोंखौ थारखौनो बुंदों। बाजैया आंखौनो गावनि फिसाय सानदों। गिबियाव आं नाटक खालामब्ला मोजां जायोब्ला फिसाय जानायावलाय मा गोरोन्थि होननानै नाटक खालामफ्लादोंमोन। नाथाय बिनि फाग्लि जानाया जेब्ला बारासिन जायो अब्ला जों सानैजों आइजों आंजों लोगो नांनानै बेखौ गावनि न'आव दोनहैयो। नों जुदि फोथायाब्ला न'आव थांनानै आइनाव सोंहै। बिब्दि होनानै बै जायगानिफ्राय बिसोरो फैयो। प्रियायाबो मानिनायसै। बियो जेरैखि जाया प्रियाखौ थगायनो हायो, बुरखायनो हायो। लोगोफोर, बाजैयाबो रागाजोंनो थाबायलांनानै न'सिम सौहैयो। उनावहाय आदिला कल खालामो। बाजैया बुङो, नोंजों आं जेबो रायज्लायनो गोसो जाया। नोंनि मोनसेबो खोथाया फोथायजाया। नों थगायसुलासो सासे। आदिला जेरैखि जाया बुरखायनो नाजायो। बिमाया जरजबस्ति खालामनानै प्रियाजों जुलि खालामदों। जुलि जायाब्लानो बिमाया थैनो नागिरदों होननानै बियो जेरैखि जाया बाजैखौ बुरखायो। बियो जोबोद बुजायो। प्रियानि सिगाङाव बेबायदि बेबहार खालामनायखौ बाजैनि सिगाङाव निमाहा बियो आरो गावनि जानो गोनां गथ'नि बागै बुङो। जोबोद सिन्ता जादों होननानै। आदिला कल्पना बाजैजों लोगोसे थानायनि गथ'नि बागै मोजां खालामगोन होननानै खोथा होयो। बियो समाय लायो। अराय समनि थाखाय लोगोसे थानो थाखाय बाथ्रा बुङो। नाथाय बियो गुबुनाव दोनखारलांनो खोथा बुङो। सानैबो गुबुन जायगायाव संसार जाहैगोन होननानै बियो बिथांखि लायो। उनाव बाजैया बुंनायसै, नों थार खोथाखौनो बुंदोंना आदिल, मानोना नोंनि खोथाया मोनफ्रोमबो फोथायजाया। बियो बुङो, नोंनि समाय, गथ'नि समाय, नोंजोंनो आं लोगोसे थागोन। थैस' थांस'नि थाखाय जों सानैजों गुबुन जायगायाव दोनखारलांनानै रायजो जागोन। बिब्दि बुङो। नाथाय नों मोनसे खामानि मावनांगोन बाजै। नों सुसाइड नट लिर, जेन नोंखौ थैबाय होननानै रावबो नागिरा आरो जोंनि न'खराबो नोंखौ थैबाय होननानै नोंजों खारलांदों होननानै जेन आंखौ सन्देह खालामा। बिब्दि गोदै गोदै बुंनायाव बाजैया मानिनायसै। बिब्दि रायज्लायखांनायनि उनाव आथिं हेबलायनानै आदिला मिनिनानै बुङो, बाजै नों मा बुजिनो आंनि थांखिखौ। नोंखौ अराय समनि थाखाय गोजौआव टिकेट दानना हरसिगोन आङो। बिनि बेबायदि सानबाय थानायावनो बिमाया हाबफैयो। फिसा, आं मा खोनानो मोनखो? प्रियाया मा बुंदों माथो कल्पना आफिया गोरबोआव गथ' दङनो? आदिल, मोनथिया सोरनि गथ'खौ उदैयाव लानानै गिदिंगासिनो। आगोलनो खिन्थाखादों माथो आयै। आंखौ मोननो हास्थायदों बियो होननानै, बेखायनो बायदिसिना नाटक खालामबायदों। बिमा, बियो बिदिसो जोंनि न'खरखौ खैफोदाव खोख्लैनो नागिरदों। बेखौ बेलेग राहा लानांसिगोन। आदिल, बिनि गुबै राहाखौ आं सानखाबाय, प्लेन खालामखाबाय। बै गाव खालामनो थिननाय खोथाखौ बिमानो खिन्थायो। बिमाया बुङो, बेखौ नों मा खालामनो सानदों फिसा? आदिल, आं बेखौ जुलि खालामा। बेखौ आं बहाबा लांनानै बुथारनासो दोनहैगोन। बेजों आं थैस' थंस' थाया। बिमायाबो लोगोसे मदद होफायो। हरनि समाव कल्पना बाजैखौ दोनखारलांनो लिंहरो। आदिला बाइकजों फैनानै लोगो हमफैयो। बियो लाइजामखौ लिरदोंना लिराखै कल्पना बाजैनाव सोङो। कल्पना बाजैया बुंनायसै, औ लिरदों नै नायलाय। बियो मबाइलाव देखायो। थौदो बाइकआव गाखोदो माम्बार होननानै आदिला बुङो। कल्पना बाजैया सिगां जानायाव आदिला उननिफ्राय दिरुं दोंसे लानानै बाजैनि गोरनायाव बोथेयो। बे समावनो साइडनिफ्राय पुलिसा फैनानै आदिलखौ हमफैयो। दसे उनाव साइडनिफ्राय आदिलनि बिसियाबो ओंखारबोयो आरो बुङो, मोजां खालामबाय नों इन्सपेक्टर सार। बे गुन्दाखौ गोथाङै गोथां हमबाय। आदिल आसरित जायो आरो बुङो, प्रिया नों बेवहाय? औ, आं नोंनि गासै प्लेनिं खालामनायखौ खोनाजोबदों। नोंनि बे बुथारनो प्लेनिं लानायखौ आङो खोनाजोबदों। नोंसोर बिमा फिसा कल्पना बाजैखौ बुथारनो खाबु लादोंमोन नङासै? नोंसोरनि साननाया दा मा जाखो? आं लोगो लोगोनो नोंनि प्लेनिंखौ बाजैनो कल खालामनानै खिन्थायो। कल्पना बाजैयाबो बुंनायसै, औ आं लोगो लोगोनो इन्सपेक्टर सारनो फोरमायहरो आरो पुलिसाबो बुंनायसै, जों नोंखौ गोथाङै हमनो बेबायदि प्लेन खालामदों। नोंसोर बिमा फिसाखौ मार्डार केसाव साजा होनासो गारगोन। बिब्दि होननानै पुलिसा आदिलखौ लाङो आरो बिमाखौबो लांनानै बिसोरखौ जियालाव दोनहैयो। लोगोफोर, बाजैया प्रियाखौ बुङो, गावनि फिसायखौ आंनि थाखायनो जियालाव हरबाय। नोंखौ आं मा होननानै साबायखर होबावनो? प्रियाया बुंनायसै, बिदि गुन्दा मानसिया आंनि फिसाय जानो समाया। ना नोंनि फिसाय ना आंनि फिसाय, बियो सासे सोलेर लुफिया रायखससो। बाजैया बुङो, आं गथ'नि थाखाय थांनानै थागोन। आं अराय सम गावनि जिउखौ रैखा खालामनानै जेब्लायबो थांनानै थागोन। बिब्दि बुंनानै बिसोरो थांनायसै। लोगोफोर, बे काहानिया बेयावनो जोबो। लोगोफोर, नोंथांमोना बेनि पार्ट 1खौ नायाखैब्ला नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनाय जाबाय। नोंथांमोना नायहैब्लानो जाबाय।
लोगोफोर, बे काहानिया बेखौनो बुजायो सासे हौवा मानसिया सानै साथाम साब्रै साबानि सोलेर लुफिया जानो नाङा, मानोना गासिबनिबो गोसोआ एखे नङा। लोगोफोर, नोंथांमोना बिब्दिनो आथोनारि सोमोन्दोनि स्ट'रि खोनासंनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय जोबोद खस्थ'यै बेबायदि भिडिअ लाना फैयो, जाहाथे नोंथांमोना मोनफ्रोमबो भिडिअखौ लाइक खालामो आरो सापर्ट खालामो। बेनि थाखाय नोंथांमोनसिम आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। लोगोफोर, जुदि नोंथांमोननि सोरबा लोगोआ बेबायदि स्ट'रि खोनासंनानै मोजां मोनोब्ला बिथांनिसिम बेफोर स्ट'रिखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय।